बिटिआरआव गोदानै बियाब दाफामनाय थांखिखौ गोख्रोङै हेंथा होदों मिरु अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशना। दिनै नारायणपुराव मिरु अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि मावसुमा मेल खुंफुंनानै गोख्रों हेंथा होनायखौ नुनो मोन्दों। बे मावसुमा मेलाव गोदानै बियाब दाफामफिननायखौ गोख्रोङै हेंथा खालामनायनि थांखि आजावदों। बाक्सा जिल्लानि नारायणपुराव दिनै मिरु अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि मावसुमा मेला जोबनानै थाङो। बे मावसुमा मेलनि गेजेरजों आसामाव एमएलए आरो एमपि बियाबखौ गोदानै दाफामफिननायनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। बे सावरायखांनायनि उनाव बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों गोदानै बियाब दाफामफिननायखौ गोजोननाय गैयै फोरमायदों। बिथांमोना बियाब दाफामफिननायनि गेजेरजों बर' माहारिखौ बोफ्लेनानै फोजोबस्रांनो खैसार खालामनो नाजानायनि गोख्रों अजद खालामबावदों। सावरायनायनि जोंनि नैबे एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशननि जि दिनै जों सावरायबाय, बे मेलनि गेजेरजों जों ओरैबायदि मोनसे थांखि लादों जे आसाम गभर्नमेन्टआ जिबायदि षड़यन्त्र खालामनानै जोंनि बर' हारिनि बे थामोनथाखौ सिफायनो नागिरदों आरो जोंनि जि गिबिनि थाखानाय गोजाम जे जोंनि एमएलए सेगमेन्ट आरो जि एमपि सेगमेन्ट बेखौ जे गुलुं गुजाय खालामनो नागिरदों, जों बिनि सायावबो गुवारै सावरायदों। आरो आसाम गभर्नमेन्टआ बिनि सायाव जि मोनसे प्रेस रिलिज खालामबाय नट, बिनि सायाव जोंहा गोजोननाय गैया। जों बेखौ साबजायाखै आरो जों बिनि सायाव जों कमप्लिटलि जों बिनि एगेन्स्टआव दङ। बेनिखायनो जों बेखौ जोंनि जि जोंहा दानानै लाजानाय मोनसे कोअर्डिनेशन कमिटि दङ, जों गासै 13टा कमिटिजों। दा बे 13टा कमिटिया जेब्ला जि प्रग्राम लायो, जों बे प्रग्रामाव जों बेखौ जोङो होबथानायनि सायाव जोङो बारसोमफागोन होननानै जों दिनै थियारि जादों। बियाब दाफुंनायाव जोंथ' गोख्रोङै हेंथा दङ। आसाम गभर्नमेन्टआ जिबायदि दा प्रेस नट रिलिज खालामबाय, दा बेखौ जों होबथानायनि थाखायथ' जों अलरेडि जों दिल्लीयावबो थांखांबाय। जों 13टा जों संगठननि गेजेरजों जों खननै खनथाम थांबाय, खिन्थु उननि बेलायाव जों थांजायाखैबाबो जों जयैनो थांदों। ओमफ्राय जों अलरेडि उदालगुरियावबो दाख्लैबावैसो 1 थारिखआव जों सावरायबाय। बे सावरायनायनि गेजेरजों जों गोख्रों जों बेखौ होबथानायनि जों थांखि लादों। बेयाव जोंहाबो सापर्ट दङ फुल्लि। ओमफ्राय जों गोजायैबो हायोब्ला जोङो जोंनि नैबे एक्स भलन्टियार फर्स गोजायैब्लाबो जोङो हयथ' धरना जों टाइमखौ जुदि जों मोनोबा हयथ' लानो हागौ। बे समा निस्सय लाबोगोन। बेथ' जोंनि बर' हारिनि फुरा जि जोंनि ट्राइबेल खथा, बेखौ गुलुं गुजाय खालामदों। मोनफ्रोम माबायाव बियाबाव जोंहा जिबायदि ट्राइबेला मेजरिटि दंमोन, बे मेजरिटिखौ बिसोरो उल्थां फाल्थां खालामदों। माखासेयाव थारमाने जेनेरेलखौ सोसनदों, ओमफ्राय जोंनि ट्राइबेल माबाफोरखौ मानसिफोरखौ भटारफोरखौ दस्रायाव सोसनहैदों। ओमफ्राय जोंनिखौ माइन'रिटियाव थारमाने माबायाव आरो मिनिमामाव लाबोदों। दा बे मोनसे अंकआ बिथांमोननिया एखेबारे जोंखौ धंस' खालामनाय, माने ट्राइबेल थारमाने सिट जानो हाया, गैथावा बिदि देखायनाय आरोखि। बेनिखायनो जों बिनि सायाव फुरा अप'ज दङ। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय, 201निफ्राय 250सिम 50% रेहाय आरो 250निफ्राय 600नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरि, इक'नमिक्स, एडुकेसन, फिल'सफि, ससिय'लजि, जिअ'ग्राफि आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिज, केरियार काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिभिजन क्लास, लोगोसे स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथाइबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 7002271929 आरो
7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindacollege@gmail.com